गाव धोरोमखौ मोजां सिबियो गावनि इसोरखौ मोजाङै खुलुम इसोरासो राजा बानायो प्रजाबो बानायो बेखायनो हामबाय होनदों गासैबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोर इयुथनि दैदेनगिरि मावग्राफ्रा वुमेन्सनि आरो रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो बे बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोनायनि थाखाय बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि आरो साबायखर बावनानै दिनैनि बर'नि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै जोङो जेम्स सारा देरहाबाय बिनि थाखायनो दिनैहाय फाथाबारि प्राइमारियाव फैनाय हिसाबै जों एसे बरायना लाग्रोबाय जों बयबो ज' जालायनानै दङ रायजो राजाफ्रा नोंथांमोनानै नायनो हाबाय गोबां मानसि माबायदि मोनदों गोसोखौ मोजां दा अके गासैबो ज' जालायनानै दङ नै मानसिफ्रा गासिबो नै मानसिफ्राथ' ओरैबायदि गोबां जाखाबाय नायनो हागोन नै महिलाफोर ओरै सेंग्राफोर बोराइसा बुरैसा गासिबो दंफैजोबो नै नायनो हागोन माबायदि मोनदों मोजां मोनदों आच्छा औ अके गोजोननाय थाबाय नालाय दायो आर'नाइ गानहोखांबाय दायो साहा लोंलाबायनो गासिबो साहा लोंगासिनो दं नै मानसिफ्रा ओरैबायदि गोबांखाना नै नांगोलाव होग्राफोर गोजा नै बे गासिबो नांगोलाव होग्राफोर गोजाखा दा नै नांगोलाव होग्राफोर गोजा इउपिपिएल हामजाखा दा दा नांगोलाव होबाय देरहाबायद्रा नैने नोंहा सैथोयै थानो हागौ मोनसेयावल' देरहानाय फैयो ने आबौ माबायदि मोनदों गोसोखौलाय दिनैलाय माबायदि मोनदों गोसोखौ नंगौ ने दानिल' ओंखारलै ने अके